প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এগেইনষ্টত সামাজিকভাৱে বা ৰাজনৈতিকভাৱে ষ্টেবল নহওক এনেকুৱা চিন্তাধাৰাৰে কিছুমান বিৰোধী দলৰ ব্যক্তিসকলে নিজে ইনভলভ হৈ পৰিছে। সেইটো আমাৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ মেন পাৱাৰ বহুত কম, যাৰ ফলত আমি কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰা অৱস্থাত পৰিছে। তথাপিও আমি দেহে কেহে লাগি আছোঁ। যোনে যি ৰাজনীতিক ষড়যন্ত্ৰত দি পেলাই আমাৰ জংঘলটো ধ্বংস কৰিবলৈ নিবিচাৰো কিয়, সেইটো আমিতো সহ্য নকৰোঁৱেই। যাৰ কাৰণে আমি একশ্যন ল'বলৈ বিচাৰি আছোঁ, একশ্যন লৈও আছোঁ। আমাক অসম গভৰ্ণমেণ্টৰ আশীৰ্বাদৰ প্ৰয়োজন আহি পৰিছে। हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना मोनथिखाबाय, बयबो मोनथिखाबाय जानो हागौ, नुखांखाबायबो जानो हागौ। नाथाय आं बे भिडिअ'नि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअ'खौ लाबोदों आरोखि। दा भिडिअ'खौ आं सिगाङाव लाबोनो सानदोंमोन नोंथांमोन, दा आं सम मोनैनि थाखाय लाबोनो हायाखै आरोखि। दा फंनैसो बाथ्रा आं बुंनो सानदों आरोखि। दा नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नुनो थांगोन जे आसामनि निउस रिपर्टार बिथांमोनाहाय दा जोंनि बर' हारिखौ माबायदि नेग्लेक्ट खालामो, जोंनि बर' हारिखौ माबायदि बुङो। दा दानि रुलिं गभर्नमेन्टआनो जा, अपोजिशन पार्टियानो जा, दा बिसिनाव जोंनि बर' हारिखौनो फैखाथारा बिसोरो, जोंनि हारिखौनो मोजां मोनखाथारा बिसोरो। दा डाइरेक्ट दा बिथांमोना मोनथिखानानैबो दा सोर फेरेंगाखौ मोनथिखानानैबो बिथाङा सोर फेरेंगा, दा बिथांमोननि निउस मिडिया निउस रिपर्टफ्रावहाय दा माबायदि जोंनि बर'फोरखौहाय, जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ माबायदि नेग्लेक्ट खालामनो नुवाखै। दा बिथांमोनहा बुजायनांगौसो बेखौहाय, जे बियो दाख्लि बावैसो जे 15 आगस्टआव जे सिखना जोहोलाव सिखना जाहार बे मोनसे दे पार्क हिसाबै जे डिक्लेयार होजाबाय बा गनायजाबाय। दा बिथांमोनाहाय बेवहाय जे आइलिगेल इनक्रोचमेन्ट माखासे जे जोंनिनो बर' ट्राइबेलफोर बिथांमोनाहाय जे आइलिगेल इनक्रोचमेन्ट जे खालामदोंब्ला बिसोरो जे बिथांमोनखौहाय बुजायहैनांगौसो आरोखि। बुजायनानै मोजां मोनथन जे एडभाइस होनांगौ आरोखि। मोनसे खोथा दे बिसोर एडभाइस होआलासिनो बिसिनि एटिटिउड बिसिनि बुंनायफोरखौ नायदो नोंथांमोना माबायदि बुंदों बिसोरो। जे डाइरेक्ट दे फेरेंगाखौ बुंदों बिथांमोनाहाय जे बर' हिन्जावफ्रा आरोखि फेरेंगाखौ बुंदों। दा डाइरेक्ट बिथांमोना सोर फेरेंगा, दा मोनथिखासेयावबो बिथांमोना डाइरेक्ट सोर फेरेंगा। दा एसामिसफोरनि निउस मिडियाफोराहाय दा बिदिनो इनसाल्ट खालामो आरोखि जोंनि बर'फोरखौ। दा डाइरेक्ट बिसोरो दा सैखाथारा आरोखि, जोंनि बर' हारिखौनो मोजां मोनखाथारा। दा बे खेत्र'यैनो जोंनि बर' हारिया दा आलादा जानो नागिरो। आरो मोनसे खोथा बुंबावदों जे सासे बे केमेरामेन बिथाङा जे निउस रिपर्टारमोन बिथाङा, बिसोरो दा ना आसाम फरेस्टनिनो मानसि जायो बिसोर बुंदों दे जोंनि जायगायाव मानो फैनो मोननांगौ बेबायदि, बे जोंनि जायगायाव बेफोरबायदि मानो फैनो मोननांगौ। दा अनेक बे बिसिनि रायलायनायनि टेकनिकआवनो रायलायनाय स्टाइलावनो हमनो हायो आरोखि जे जोंनि हारिखौ बिसोरो गादबखायो, नेवसिखायो, जोंनि हारि एसेबाबो मोजां मोना बिसोरो। दा बिसोरो जोंनि बर' हारिनि जेनेबा बिसोर दा जाम्बि जाम्बाफोर मावनानै जाग्रा, खस्थ' मावनानै जाग्रा, दंफां दाननानै जाग्रा, जेनेबा बन फाननानै जाग्रा, बे रिजार्भआव रायजो खुंनाय बिसोरो जोंनि बर' बिमानि सोरबा लेखाबो फरायनो गोरों गैया, बेहाय लेखा फरा गोरों गैया, सोरबा फरायनो मोनाखै। दा बिथांमोनखौहाय एडभाइस होनांगौ, बुजायनांगौ आरोखि। बिसोरो जे आइलिगेल आरो इनक्रोचमेन्टखौ नोंसोर आरोबाव खालामफिननो नांला, अननानै जे मोजां एडभाइस मोजां गियान होनानै जे बिथांमोनखौ बुजायोब्ला मोजां जागौमोन आरोखि। दा बिथांमोना गावसिनि लेभेल एटिटिउडखौ देखायनानै दा बिसोरो माबायदि बे हारिखौनो फेरेंगा सारखौबाबो सोर फेरेंगा। दा बिथांमोनाहाय जिखुनु पार्टिजों सोमोन्दो गैया बिसोरना, जिखुनु बर'खौनो जे नेग्लेक्ट खालामखायो, बर' हारिखौनो बिसोरो मोजां मोनखाया आरोखि बारा। दा बिसोरनि बुंनाय स्टाइलावनो मोनथियो आरोखि। बिसोर आइलिगेल बा इनक्रोचमेन्ट खालामनाय सिखना जाहार जोहोलाव गोदानै नेसनेल पार्क गनायजानायावहाय बिसोरो आइलिगेल बा इनक्रोचमेन्ट खालामथारदोंबा बिथांमोनखौ बुजायनांगौ, बुजायनानै मोजां बोसोन होथारनानै होबानो जेबो अरजाया आरोखि। दा बिसोरो गावसिनि लेभेल दुगायै बुंदों आरोखि। बिसोरो बिरादनो जाम्बि जाम्बाफोरखौ बिदिनो खालामनो गोसो जायोखै, जोंनि बर' हारिनि जाम्बि जाम्बाफोरखौहाय। दा गावसोरबो बुजिनांगौ, नङा होमबा, गावसोरबो साननो हानाय गोहो थानांगौ। दा बिसोरो लेखा रोङा जाम्बि जाम्बाफोर, रिजार्भआव रायजो जाग्रा, बिथांमोनखौ बेफोरबायदि गाज्रि माबा माबि धमखिनानै बुंनानै मा मोनगोन। बिथांमोनखौ बुजायनांगौसो, बोसोनसो होनांगौ। दा नोंथांमोनाहाय बे एसामिस निउस मिडियायावहाय मा बुंदों नोंथांमोना खोनासंफिनबानो जायो। জংঘলত কি কৰি আছে, জংঘলত কিয় থাকিব, জংঘলত কিয় থাকিব লাগে। এগৰাকী বনকৰ্মী আৰু এগৰাকী বন ধ্বংসকাৰী মহিলাৰ মাজত লাগিছে চৰম কথাৰ কটাকটি।
বনকৰ্মীৰ প্ৰশ্ন আপোনালোকে বনাঞ্চলৰ মাটিবোৰ কিয় মোকলাইছে কিয় কাটিছে গছ গছনি হাতী থাকিব নালাগে বান্দৰ থাকিব নালাগে প্ৰশ্নকৰ্তা বনকৰ্মীয়ে সকলো ৰেকৰ্ড কৰি গৈছে নিজৰ মোবাইল কেমেৰাত নালাগে আমি ইমান কষ্ট কৰি জংগল বনাই আপোনালোকে আহি ইয়াতে জংগল কাটি আছে দুখ নালাগে বনকৰ্মীৰ কেমেৰাত তেনেতেই এগৰাকী মহিলাৰ এটা বক্তব্য ৰেকৰ্ড হৈ গ'ল আমাৰ জায়গাত আহি আমাকে ধমকি মাৰি আছে না কি কথা কৈ আছে আপুনি ইয়াতে আহি জংগলত আহি আমাৰ জংগল ধ্বংস কৰি মাৰি আছে কি কৰি আছে কবি ফেলেঙ্গা স্যার কবি তুই ফেলেঙ্গা স্যার কোজা আমি আইসু বলি যা ফেলেঙ্গা স্যার না ফেলেঙ্গা স্যার তোক মাটি দিছি যাতে আই যাতে ফেলেঙ্গা স্যার ফেলেঙ্গা স্যার কই আছে যে কি কই আছে এনেকে আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এগেইনষ্টত সামাজিকভাৱে বা ৰাজনৈতিকভাৱে ষ্টেবল নহওক এনেকুৱা চিন্তাধাৰাৰে কিছুমান বিৰোধী দলৰ ব্যক্তিসকলে নিজে ইনভলভ হৈ পৰিছে সেইটো আমাৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ মেন পাৱাৰ বহুত কম যাৰ ফলত আমি কণ্ট্ৰল কৰিব নোৱাৰা অৱস্থাত পৰিছে তথাপি আমি দেহে কেহে লাগি আছোঁ যোনে যি ৰাজনীতিক ষড়যন্ত্ৰত দি পেলাই আমাৰ জংঘলটো ধ্বংস কৰিবলৈ নিবিচাৰো কিয় সেইটো আমিতো সহ্য নকৰোৱে যাৰ কাৰণে আমি একশ্যন ল'বলৈ বিচাৰি আছোঁ একশ্যন লৈও আছোঁ আমাক অসম গভৰ্ণমেণ্টৰ আশীৰ্বাদৰ প্ৰয়োজন আহি পৰিছে